बड' इनभेस्टर चेनेलाव वेलकाम खालामबाय। अके, दिनैनि इन्टारेस्टिं भिडिअ'आनो जाबाय मिउचुवेल फान्डआव आङो दिनै सानफिनजोब्बाय, साननैनि लसखौ मोनफिनजोब्बाय। जे मिउचुवेल फान्डआव आङो साननैयावहाय 700 लस जादोंमोन। 700 प्लास लस जानायखौ आङो बिनि डाबल मोननाय जाबाय। अब्ला साननैनि लसखौनो आङो सानसेयाव मोनफिनजोब्बाय। जोबोद इन्टारेस्टिं जादों। बिदिब्ला आं नोंथांमोननो पर्टफलिअ'खौ देखायनोसै। बबे मिउचुवेल फान्डआव बेसेबां प्रफिट होलांखो दिनैनि मैयानि जितु मार्केटनि मुभमेन्टआ आंनो बेसेबां प्रफिट होलांखो। टटेलाव नायग्रोनानै नुनो मोनबाय जे मैयानि मार्केटआ आंनो दिनै 1298 बेबायदि प्रफिटखौ आंनो देखायबाय। माने गासिबो लसखौ आंनो होफिनजोब्बाय, प्लास एसे प्रफिट होदेरबावबाय। 700 लस जानानै साननैयाव लस देखायनानै सानसेयावनो आंनो बेखिनि प्रफिटखौ देखायबाय। बिदिब्ला आङो मोनफ्रोमबो मिउचुवेल फान्डनि प्रफिटखौ देखायनोसै, बेसेबां प्रफिट जादों। बिदिब्ला भिडिअ'खौ जोबजासे नायलांदो नोंथांमोना, आरो SIP खालामनो थाखाय नोंथांमोनाबो एसे रांजोंनो सुरु खालामजेननो हागोन। बेनिफ्राय नोंथाङा हानाय रोखोमै लासै लासैनो SIP खौ बारायलांबाय थानो हागोन, मडिफाइ खालामफिनना लानो हायो। SIP खौ जोङो इयारलि बा मान्थलि नोंथांनि गोसो मथे 500 करि जुदि नोंथाङा इनभेस्ट खालामदोंब्ला बेखौ 1000 करिबो लगे मडिफाइ खालामनानै SIP खौ 1000 करि बानायनो हायो। बिदिब्ला भिडिअ'खौ जोबजासे नायलांदो बुजिना लानो थाखाय। जुदि दासिमबो SIP खालामफेराखैब्ला सोलोंनानै लानो हागोन नोंथांमोनाबो। बिदिब्ला आङो SIP नि जितु प्रफिट लस बेखौ देखायलांनोसै नोंथांमोननो। भिडिअ'खौ जोबजासे नायलांबाय थादो। बेंक अफ इन्डिया स्मल केप फान्डआव डाइरेक्ट ग्रथ, बेवहाय आङो 1.22% रिटार्न मोनदों। 76 रुपिस प्रफिट जाबाय आङो दिनैनि प्रफिट दै बियो। आङो दिनैनि प्रफिटखौल' देखायलांग्रोनि। बे मोनसे मिउचुवेल फान्ड नाम्बार 1आवहाय। बेनिफ्राय कानाडा रब'ग स्मल केप फान्ड डाइरेक्ट ग्रथ, बेवहायबो 83% रिटार्न मोनदों। बेवहाय लामसाम जेसेबां बुरजा लामसाम खालामगोन एसेबांनो सानसेयावनो एसेबां बुरजा प्रफिट जानो हानाय बा प्रफिट होगोन। नोंथाङा नोंथांनि लामसामखौ बेसेबां फिक्स दोनदों, बे हिसाबै प्रफिटखौबो नोंथाङा माने खम बारा सानफ्रामबो समान रोखोमनि जोङो प्रफिट नुनो मोना, समान रोखोमनि लस नुनो मोना। जोङो मार्केटनि माखासे कम्पानिफोरा गोजौ गाहाय दावखोनायनि सायावसो जोङो प्रफिटखौ नुनो मोननाय जायो। बिदिब्ला आङो कानाडा रब'ग स्मल केप फान्डआव लामसाम इनभेस्टेड खालामनायनि सायाव आङो बे सानसेनि प्रफिटआ 225 बेबायदि प्रफिट देखायबाय। आरो नेक्स्टआव जाबाय निपन इन्डिया लार्ज केप फान्ड डाइरेक्ट ग्रथ, बेवहाय 1% होदों। सानसेयावनो 1% रिटार्न मोनदों बेवहायबो। बिदिब्ला खम रांनि इनभेस्ट खालामनाय SIP सोलिगासिनो दं बेवहाय। बिदिब्ला बेवहायबो 100 रां आङो प्रफिट मोनबाय दिनै। बेनिफ्राय नेक्स्ट SIP जाबाय निपन इन्डिया स्मल केप, निपन इन्डिया लार्ज केप आरो निपन इन्डिया स्मल केप। निपनावनो मोननै फान्ड दङ। निपन इन्डिया स्मल केपआव 95 रुपिस प्रफिट जाबाय। बिदिब्ला 0.85% रिटार्न मोनदों दिनैनि दिनाव। बेनिफ्राय नेक्स्टआव फार्क फ्लेक्सि केप फान्ड, बेबो 56 रुपिस रां प्रफिट होबाय। साबसिन रिटार्नखौ बेवहाय मोननाय जादों, नाथाय नोंथांनि इनभेस्टेड एमाउन्टनि सायावसो प्रफिटखौ होनाय जायो। नाथाय रिटार्न हिसाबैब्ला सानसेयावनो बे मोनसे फान्डआ 1.35% रिटार्न होदों। सबनिफ्राय बांसिन नुनो मोनदों बेवहायनो। जुदि नोंथांनि SIP-आ 1000नि जायगायाव 2000, 3000 बेबायदि मान्थलि SIP जायोमोनब्ला बेवहाय सानसेनि प्रफिटआनो गोबां बुरजा नुनो मोनगौमोन। अब्ला बे मिउचुवेल फान्डआबो मोजां, बेखौबो लाफाजायो मिउचुवेल फान्डआव। बेवहायबो जोङो SIP इनभेस्ट खालामजायो। नाथाय रेकमेन्डेसन नङा आंनिफ्राय, आं बेखौ इडुकेसन पार्पसनि थाखायल'सो देखायनाय जादों। बेवहाय इनभेस्ट खालामनायनि आङो जेबो रेकमेन्डेसन होआखै, आङो माथ्र देखायलांगोनल'। नोंथांमोना बेवहाय रिसार्च एनालाइज खालामखांनायनि उनावसो बबे मिउचुवेल फान्डआव दोननांगौ दोनबानो जागोन। बिदिब्ला नेक्स्ट मिउचुवेल फान्डआ जाबाय क्वान्स स्मल केप फान्ड डाइरेक्ट प्लेन ग्रथ। बेवहाय 0.62% रिटार्न होदों, माने 25 रुपिस बेबायदि प्रफिट मोनदों। बेबो फुराना फान्ड हिसाबै बेबो जोबोद मोजां।
बेवहायबो जोङो रिटार्न मोनो। गासिबो बिनि हिस्ट्रिफोरखौ ग्राफखौ मार्केटनि हिस्ट्रिफोरखौ जोङो नायोब्लानो बेसेबां रिटार्न दासिमहालागै होबाय थादों बेखौ जोङो नायब्लानो इनभेस्ट खालामजाथावना जाथावा जोङो नायनानै इनभेस्ट खालामनो हायो। अब्ला बे मिउचुवेल फान्डआबो मोजां, बेखायनो आं बेवहायबो इनभेस्ट खालामदों। बेनिफ्राय नेक्स्ट मिउचुवेल फान्डआ जाबाय SBI कन्ट्रा डाइरेक्ट प्लेन ग्रथ। बे SIP नङा, बियो लामसाम एमाउन्ट आङो डाइरेक्टलि 30,000 बेवहाय इनभेस्ट खालामदों। बेवहाय 30,000खायनो रिटार्नखौबो सानसेनि प्रफिटखौ 317 आङो सानसेयावनो नुनो मोन्दों। जोबोद मोजां रिटार्न बेबो। बे SBI कन्ट्रा फान्ड बेबो जोबोद मोजां फान्ड। बेवहाय आङो 1.02% बेबायदि रिटार्न मोननाय जादों दिनै। मोजां प्रफिट देखायदों बेबो। दासिमहालागै आङो 5.17% मोनबाय, मिन्स 1551 बेबायदि आङो प्रफिट मोनबाय। बारा गोबाव जाथाराखै। बेबो मोनसे मोजां मिउचुवेल फान्ड, बेवहायबो जोङो इनभेस्ट खालामनो हायो। बेखायनो आं बेवहाय इनभेस्ट खालामदों। आंनि एनालाइज, आंनि मिउचुवेल फान्डनि बे रिटार्न, इयारलि रिटार्नफोरखौ आं नायनानै बेवहाय इनभेस्ट खालामनाय जादों। बेनिफ्राय मोनसे मिउचुवेल फान्डआ जाबाय SBI मेगना मिड केप फान्ड डाइरेक्ट प्लेन ग्रथ। बेवहायबो 1.04% रिटार्न होदों दिनैनि दिनाव। माने बांसिन दिनै मिउचुवेल फान्डआ गासिबो हाई रिटार्न होजोबदों। जोबोद मोजां। 329.19 बेबायदि 329 रां आङो प्रफिट देखायजाबाय दिनै। जोबोद मोजां मिउचुवेल फान्ड बेबो। बेवहायबो जोङो SIP खालामलांनो हायो बा लामसाम खालामनो हायो। नाथाय बेवहाय आं SIP खालामाखै, लामसाम खेबसेयैनो 30,000 आङो इनभेस्ट खालामदों। बेवहाय 30,000निफ्राय आङो दासिम 1,979 प्रफिट मोनबाय। सानसेयाव दिनै 329 प्रफिट जादों। बे दाजाबनानै बेखिनि आङो प्रफिट मोनबाय। जोबोद मोजां फान्ड बेबो। बेवहायबो जों इनभेस्ट खालामजायो। आरो बे मोनसेया जाबाय SBI स्मल केप फान्ड डाइरेक्ट ग्रथ। बेवहायबो 0.37% बारा पार्सेन्ट मोनाखै दिनै, बेवहाय खम पार्सेन्ट। नाथाय मालाबा बेबो 1%, 1निफ्रायबो बांसिन पार्सेन्ट मोनो। मोनफ्रोमबो मिउचुवेल फान्डआ एखे पार्सेन्ट मालाबाबो रिटार्न होआ। बेवहाय खम बारा जोङो गाबोन बे SBI बांसिन नुगोनबो जानो हागौ समबारालागै। बेनिफ्राय गुबुन मिउचुवेल फान्डआव नोङो दिनै 1% मोनदोंब्ला नेक्स्ट मानडे बा टिउसडे खालि नोंथाङा बेवहाय खम पार्सेन्ट बा लसबो नुनो मोननाय जानो हागौ। बेखायनो मिउचुवेल फान्डआव जोङो दोनोब्ला मोनसेल' मिउचुवेल फान्डआव जोङो SIP बा लामसाम बा बेबायदि इनभेस्ट खालामनाङा। जोङो मोनफ्रोमबो मिउचुवेल फान्डआव नोंथाङा खमसे खम 4, 5 बा 3 मिउचुवेल फान्डआव नोंथाङा रांखौ रानै दोननो हायोब्ला नोंथाङा रिटार्नखौ बेवहाय बबेबा मोनसे मिउचुवेल फान्डआव खमब्ला बबेबा मोनसे मिउचुवेल फान्डआव बारा बेबायदि रिटार्न मोननाय जायो। बेखायनो राननानै दोननो हानांगौ। बेबो मोजां फान्ड। SBI स्मल केप फान्डआबो जोबोद मोजां फान्ड। बेवहाय आङो दिनै अनलि 10 रुपिस प्रफिट जादों। इनभेस्टेड एमाउन्टआ नायोब्ला 2,500, माने बिराद एसे गोबां खम रांनि आङो बेवहाय इनभेस्ट खालामदों। 500 रां खरिल' आङो बेवहाय मान्थलि SIP खालामदों। दा 500 रांनिल' इनभेस्ट जोङो SIPबो खालामनो हायो स्टार्टिङावहाय। नोंथाङा 500 रांखौनो दा हाथाराब्लाबो जुदि नोंथाङा गोसोब्ला बेवहाय 500 रांनिफ्राय लानानै जोङो 1,000 रां बेबायदि जोङो SIPखौ स्टार्ट खालामनो हायो। नोंथाङा रां दोनजेननो हायो। जोबोद मोजां मिउचुवेल फान्ड बेबो। नाथाय रेकमेन्डेसन होआखै आङो जे नोंथाङा मिउचुवेल फान्डखौ नायग्रोनांगोन, नायग्रोखांनायनि उनावसो बेवहाय जोङो इनभेस्ट खालामनांगौ। अब्ला आंनि एनालाइज मथेसो बेवहाय इनभेस्ट खालामदों। नोंथांमोनाबो बेखौ नायग्रोखांनायनि उनावसो इनभेस्ट खालामनो हागोन। बेवहाय नेक्स्ट लास्ट SIP दङ टाटा स्मल केप फान्ड डाइरेक्ट ग्रथ। बेवहायबो आङो दिनै 0.85% रिटार्न मोनदों, मिन्स 55 रुपिस, 55 रां आङो दिनै बेवहायबो प्रफिट जाबाय। जोबोद मोजां फान्ड बेबो टाटा स्मल केप फान्डआबो। टाटा स्मल केप फान्डआव SIP खालामदों आङो बेसेबां खरै, फार्स्टआव 1,000 खरै SIP खालामदोंमोन मान्थलि। नाथाय दा बारायनानै आङो 2,000 खरै 2,000 खरै आङो इनभेस्ट खालामबाय मान्थलि। नैबे थांनाय मास मोननै, थांनाय 2 मान्थ्सनिफ्राय आङो 2K माने मडिफाइ खालामफिननानै आङो 2,000 खरै माने इनभेस्ट खालामनाय मडिफाइ खालामनानै दोनबाय। नोङो चेन्ज खालामबाय थानो हायो बेखौ। नोंथांनि इनकामनि मथेसो जाहैगोन बियो। नोंथाङा दोननो हायो ना हाया नोंथांनि मथेसो। बेखौ जोङो खमायफिननाबो लानो हायो। नोंथाङा जुदि रांनि अभाब जायोब्ला खमायफिननाबो लानो हायो। दासिम बेवहाय 621 आङो प्रफिट जाबाय। 10% होबाय दासिम। अब्ला मिउचुवेल फान्डआ गासिबो मोजाङानो। नोंथाङा मिउचुवेल फान्डखौ नायग्रोनानैसो SIP खालामनांगोन बा लामसाम खालामनांगोन। मिउचुवेल फान्डआ गोबां रोखोमनि मिउचुवेल फान्ड दङ। बेबायदिनो मोनफ्रोमबो मिउचुवेल फान्डखौ नोंथाङा
मोजां मोजांखौथ' नुजोबगोन, नाथाय बेफोरनि इयारलि रिटार्न 1 year रिटार्न, 2 years रिटार्न, 4 years रिटार्न, नाथाय नोंथाङा लं टार्म रिटार्न गासै बेसेबां बोसोरनिफ्राय गोबां बोसोरनिफ्राय बेसेबांसिम रिटार्न होबाय थादों बेफोरखौ नायजोबनानैसो जोङो इनभेस्ट खालामनांगौ मिउचुवेल फान्डखौ गासिबो नायजोबनानैसो। अब्ला इन्टारेस्टिं जादों दिनैनि मिउचुवेल फान्डनि पर्टफलिअ जिथु प्रफिट, बे प्रफिटखौ आङो देखायबाय नोंथांमोननो। नोंथांमोना SIP खालामाखैब्ला नोंथाङा जुदि SIP खालामनो थारैनो गोसो दङब्ला थाबैनो नोंथाङा SIP खौ खालामनो सुरु खालामनो हायो। खम रांजोंबो हायो, 500आनो जा 1000 राङानो जा नोंथाङा SIP खालामनो सोलोंनो हायो। नोंथाङा बेखौ सोलोंनो थाखाय जास्ट सुरु खालामनो हायो। नोंथाङा गोसो गैयाब्ला 1 बोसोर 2 बोसोरनि उनावहाय नोंथाङा बेखौ नायनानै जुदि नोंथाङा फोथायनो मोनाखैब्ला रिडिम खालामनोबो हायो। बेवहाय अपसन दंजोबो गासिबो। नाथाय खायसे खायसे मिउचुवेल फान्डआ लकिं पिरियड थायो, लक थायो, खायसे खायसे 1 year लक थायो। 1 yearसिम जोङो बेखौ रांखौ उइद्र' खालामनो हाया, रिडिम खालामनो हाया। खायसे खायसे लकिं निल बा एनि टाइम नोङो बेखौ उइद्र' खालामनो हायो, बा नोंथाङा बेबायदि उइद्र' खालामोब्ला चार्ज लाजागोन, माखासे टेक्स दानजागोन। बे हिसाबै SIP जोङो खालामनो हायो। बिदिब्ला मिउचुवेल फान्डनि पर्टफलिअ दिनै बेखिनिखौ आं एक्सप्लेन खालामनाय जाबाय। भिडिअखौ जोबथारनायाव मोजां मोनदोंब्ला लाइक आरो साबस्क्राइब खालामदो, गोदानै जुदि नायदोंब्ला, आरो साबस्क्राइब खालामखाबायबा लाइक खालामदो, आरो कमेन्टआव नोंथांमोना रिप्लाइ खालामनो हागोन, कमेन्टआव नोंथांमोना सोंहरनो हागोन। SIPनि प्रसेसखौ आङो रिप्लाइ होगोन। नोंथांमोना आं वेलकाम खालामो। चेनेलाव जुदि गोदानब्ला साबस्क्राइब खालामदो, सापर्ट खालामदो। अब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानो। गोजोन्थों।